जे जोङो इन्डिभिजुवेल सर'नियाजों नांनानै नब' सर'नियाखौ जोङो हय फेजेननो हाबाय, बेखौ जों एमपिनिफ्राय जों होख्लायनो हाबाय। खिन्थु बे एखे टाइमावनो सर'निया बादि नन ट्राइबेलफ्रा बे बर' कसारि सार्टिफिकेट लानानैनो एखे टाइमावनो बेजों लोगोसे साबा आरो होदेरबावदों। सानैया ट्राइबेलानो हय, सासे बिष्णु राभा आरो सासे ललित पेगु, बिसोर ट्राइबेलानो हय। बे बाहेरानिफ्राय फैदोंबाबो आं अबजेकसन होदों, 6 जनखौ आं अबजेकसन होबावदों, नब'खौ लानानै 7 जन। दा अबजेकसन होसेयाव होदोंब्लाबो बिसोरखौ आं मानो होबथानो, जों मानो होबथानो हायाखिसै? नब' सर'नियाखौ होबथानो हाबाय जों, दा बेखौ इन्डिभिजुवेल नांबाय नांबाय, जोङो बे हाइकर्ट मोनबाय, जोङो स्पिकिं अर्डार मोनबाय, बे जोब्बाय। खिन्थु बाखि कृतिदास नारायण देब मेच, जन दास, ज्योतिष कुमार दास, बिनिता डेका, गौरिशंकर सर'निया, बिसोर माने गौतम दास, घनश्याम दास, बिसोरो बिदि लानानै आरो बिसोरो बे नमिनेसना बिसोरना एक्सेप्ट जानानै थांबाय। अबजेकसन होदोंब्लाबो, मानो होनबा बिसोर सार्टिफिकेट दं, बे सार्टिफिकेटआ बिसोर बे अनलाइनजों लाफिनबावदों बिसोरो, बा बिसोर आवगायनि सार्टिफिकेट जे सार्टिफिकेटआ इलिगेलमोन, बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ WPD department सेक्रेटारिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन हरनांगौमोन जे जिनिसा हाइकर्टआ PIL होनानै हाइकर्टआ जेराव माने बेखौ राय होबाय जे सर'नियाफ्रा नटिफाइड नङा आरो सर'निया जा आवगायाव जेसेबांखिनि लादोंमोन बिसोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय होननानै होनखाबाय। दा बावहाय बिसोरो डिसिफोरखौ जे जाबाय बेखौ बिसोर इउस खालामनो मोनला होननानै मोनसे हरबावनांगौमोन। बेखौ हराबालानो बिसोर मा बे एखे केसखौनो दिनै बर' कसारि, दिनै साबकास्ट कसारि आरो दा नै दाख्लि कसारिल' होदो होननानै आरो बेखौनो घुराय फाखाय खालामबावबाय। जे जिनिसा हाइकर्ट अर्डार होखांनायनि उनावबो नै बेखौ दाख्लैसो हरबावदों बिसोरो, आरोबाव जों बै आवगायनिखौ होनबावला, साबकास्ट कसारि स्ट्रिमखौ होनबावला, नै कसारि होननानै होबावदो होननानै बुंबाय। होमबा नायदो जोंहा ट्राइबेलफ्रा बिसोरनि षडयन्थ्रआव जों बेसेबां गिनांगौ। दा बेवहाय आं बेखौल' रिकुवेस्ट खालामगोन जे जोंथ' बिसोरखौ अबजेकसन हैबाय, होसे होनानै जोङो स्क्रुटिनि कमिटियाव WPD स्टेटआव जोङो WPD डिपार्टमेन्टआव हैबाय जे बिसोरनि एगेन्स्टै बिसोरो बे नोंसोर बे सार्टिफिकेटखौ बिसोरखौ दाननांगौ, केन्सेल खालामनांगौ। दा होनबाय बे एखे बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया गावसिनि प्रसेसआव थांसिगोन। प्रसेसआव थाङोब्ला हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि अर्डार मथे गभर्नमेन्ट अफ इण्डियानि गाइडलाइनाव सुप्रिम कर्टनि अर्डाराव माने 3 मासजों जोबनांगौ। 3 मासजों जों जोबहोनो हायाखै, नब' सर'नियाखौ 10 बोसोर नांदों। बे साब्रै साबा मानसिखौबो बेसे गोबाव नांबावगोन जोंनो? बे 3 मासजों खालामनांगौ हय, जों दा 3 मासजों जानांगौ होननानै जों बुंबाय, बे 3 मासजों अर्डारखा। दा बिसोर 3 मासजों खालामना खालामा खालामाबालानो फिन दोनबाय थायाबा जों बिनि थाखाय नांबाय थानांगोन। आरो बेबायदिनो जाय सार्टिफिकेट लानानै आरो बिदिनो माबा बेनिफिट लायोबा, माबा गेलेबावोबा, माबा साख्रि लायोबा, जों इन्डिभिजुवेल इन्डिभिजुवेल नाङोब्ला बेसेबां नांनो? गथिखे आं बेल' जोंनि सरखारनाव, जोंनि BTR सरखारनाव बा जोंनि स्टेट गभर्नमेन्टआव जाय जोंनि ट्राइबेल मिनिस्टारफोर दं, ट्राइबेल जोंनि MLA MPफोर दङ, बिथांमोनहा जाहाथे बे जिनिसखौ बन्द' खालामनो थाखाय बा थाबैनो बे समस्याखौ फोजोबनो थाखाय बेखौ अर्डार हरहोजोबो आरो नटिफाइड नङैफोरनो होनो मोना। आरो जोंनि ट्राइबेल संघआ बिसेस करि बिनि थाखाय जाहाथे स्ट्रङै नाङो जे ट्राइबेल संघआ माखासे गोनो गोथो जाबावदों जे दास देखाफ्रानोबो जोङो सार्टिफिकेट होनो हानो हाया। बिसोर बर', बिसोरो राभा अरिजिनेल, खिन्थु दास देखा लाबाय बिसोरो। जोङो बेखौ होनो बा स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ बिदि नारसिन हरदों होनांगौ होननानै, खिन्थु जों बे होनो हाया। नोङो बे दास देखाया जादों जेनेरेलनि टाइटेल, हारसाफोरनि टाइटेल, असमियाफोरनि टाइटेल होनना मिथिगौ। आरो दास होनोब्ला नों असमियाल' नङा, आदिबासिबाबो दास दङ, बेंगलि दास दङ, राजबंसिया दास दङ। होमब्ला बिसोर दास देखा जाब्लानो जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट मोनोब्ला होमबा जोंहा बेसे जों ट्राइबेला बेसेबां गिनांगौ दं? दाबो बेसे बुरजा ट्राइबेल जोंनि ट्राइबेलनिखौ बिसोरो बेबायदि सार्टिफिकेट लानानै मण्डलनिफ्राय लानानै जिखुनु माबायावनो बिसोर माने डिपार्टमेन्टआव साख्रि लानानै दंजोबो। होमबा बेखौ ट्राइबेल संघआ जों बेसेबां जेनेबा इन्डिभिजुवेल बेसेबां नांनो हागोन? जोंथ' नांनो हाया एथ'ग्राब। दा बेखौ ट्राइबेल संघआ बेखौ नांनांगौ। बाहा बाहा सोर माबायदि साख्रि लादों, बाहा बाहा जों ट्राइबेलनि इलिगेल माने जागासिनो दं, बेफोरखौ नायनांगौ। बेनिखायनो रिकुवेस्ट खालामो ट्राइबेल संघआ नैबे जिनिसखौ दास देखाफोरनो खुनु बेला सार्टिफिकेट होनो नाङा। हय जुदि नों बर'थार होननानै मिथिथारो, बेखौ नों दास लिरदों, सार्टिफिकेटआव दास थानायखाय दास लिरदों, खिन्थु बियो उनाव गावनि दासनि उनाव ब्रह्म, बसुमतारी, नार्जारि, दैमारि बेखौ लिरहैनांगोन। जेरै जोङो हाबा जाफैब्ला फिसायनि टाइटेलखौ ससेयाव लिरफाफैयो, बेबायदि लिरदेरना लानांगोन। होमबा जों बेखौ परिसय होबाय दे जों एक्सेप्ट खालामना लाबाय, जोंनि बर'आव सोफिनबाय होननानै, जोंनि कुलाव सोफिनबाय होननानै। नङाबा बे दास देखाजोंबा बे जोंखौ असमिया जाथिजों बा गुबुन हारिजों एसिमिलेट खालामनानै होनानै होमबा जोंनि जाथियासो गोमाहैगोन। जों दास देखाखौ लाजोबहैनोसै, दाना उनाव जोंनि अरिजिना गोमाहैगोन। जोंनि बे दैमारि बसुमतारी नार्जारी थानाय नङा। होमबा जों गावखौ बर' होननानै आइडेन्टिफाइ जों होनो हानाय नङा। बे समाव जों दा हानो हागौ, दा जोंनि लिडारफ्रा ओइ जेबो नङा, जों देरहाखायो, जोंनो माबा खालामबाय थाखागोन, MLA MP जाबाय थागोन, बे दा जानो हागौ। जों दा जों गोहो थानायखाय, पावार थानायखाय बा जोंहा थानाय उननि बेलायाव उननि जेनेरेसना बेखिनि थायैयाबो जानो हागौ। होमबा जों माजों थांनानै थागोन? जों दा जेरै ट्राइबेल बेल्ट ब्लकजोंसो जोङो थांनानै दं, बेल्ट ब्लकजोंसो थांनानै दं, जों ट्राइबेलनिजोंसो थांनानै दं। ट्राइबेला जुदि उथायो, ट्राइबेला जुदि जोबोबा आरो जोंनि बे बर'आ फिसा फिसा ट्राइबेलाथ' सेस जाखागोनानो, आरो जोंनि बर'आबो जों जेसेबां सहैदों बे जों गाहायाव गोलैफिनगोन। बेनिखायनो नैबेबादि अर्डार हरनायखौ केन्सेल खालामनांगौ। आरो बे केन्सेल खालामनायाव जोंनि गासै दैदेनगिरि BTR नि मानागोदोर CM Pramod सार आरो जोंनि दिपेन बर' बिथांमोनहा मोजाङै नांनांगोन, बेवहाय बेखौ मोजाङैनो इनिसियेटिभ लानांगोन। आरो ट्राइबेल संघआ बिसेसकै ट्राइबेल संघआ ट्राइबेलनि रैखानि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा नांनांगोन। खालि मिटिं जानानै रेजलिउसन लाबाय होननानै जानाय नङा, टिम दानानै होनानै नोंसोरखौ माव, नोंसोर साथाम साब्रैया नैबेखौ माव, बेबायदि नाङाब्ला जेरै जों सुनब सरनियाखौ जोङो टिम मोनसे बानायनानै जों खुनु रावनिफ्रायबो हेल्प लायाखै, रावनिफ्राय नाङाखै, जेला खिन्थु लास्ट पर्यन्त जेला जोंखौ जेरैबो हाला, आयेनजोंबो हाला, एडमिनिस्ट्रेटिभाव हाला, कर्टआवबो हाला, बिसोरखौ नैबे खेथ्रआव लास्टआव गभर्नमेन्टआ खर' गंग्लायनांदों, बायद' जानांदों। बेवहाय आङो धन्यबाद होयो जोंनि BTR CM बिथाङाबो जोंखौ बे समाव लास्टआव CM सारखौ सोरखौ बुंनांगौ होनो जोंनियाव थांदों, मानो होनबा पलिटिकेलि जाबाय, होमबा जों बुंदों CM सारखौ बुङाबा हाला, मानो होनबा CM सारा गावनो फाइलखौ सोना लाबाय, गावनो हेन्डलिं खालामबाय, रावबो दांनो हाला। बे फाइलखौनो एडभकेट जेनेरेलनाव सोनानै दोनहरबाय, बेहाय माने रावबो दांनो हाया। दा होमबा जों बेखौ बुंबाय, CM सारखौ जोङो जोंनि BTR नि CM Pramod सारखौ जोङो बुंबाय, जोङो खेबनै खेबा लोगो हमदों। बेनि उनाव जोङो बेरलाव सार बिथांखौ लानानै रायज्लायदों आरो बिस्वजित दैमारि सारखौ लोगो हमहैदों। आं बिस्वजित दैमारिखौ बा मा खालामनाया मोजां, बिस्वजित नोङो ट्राइबेल मिनिस्टार जोंनो रनज पेगु सारखौ लोगो हमदो बुंदो आरो CM सारखौ बुंदो। होमबा बे CM सारखौ बुंदो, गावनि लेभेलाव बुंदों जानांगौ, जायनि थाखाय बे खामानियाबो जाबाय। जों धन्यबाद होयो बिस्वजित दैमारि सारखौबो, CM सारखौबो, बेरलाव बिथां आरो रनज पेगु सारखौबो जों खालामो जे आरो जोबथारनायाव जोंनि CM साराबो बेवहाय मानिनांबाय, हार मानिनांबाय जे बियो नब सरनियाखौ दानदों। बेबादिनो बाखिफोरखौबो जाहाथे क्लियार खालामनानै होनानै जोंनि ट्राइबेलखौ बासायो, बेनि थाखाय बै मावनायनि थाखाय आं CM सारखौबो धन्यबाद हरबाय। आरो जाहाथे बेबायदि इलिगेलखौ दा खालामसै, जाहाथे बेबायदि बे घराय फाखाय खालामनानै जेरै 6 जनगस्थियाबो बिदों, बिसोरबो एप्लाइ खालामगासिनो दं, बिसोरनि सरनियाबो एप्लाइ खालामगासिनो दं, बिसोरबो मोनथ'वाखैब्ला सरनियाखौलाय बोरैथो जों होग्रोनो हानांगौ, बिसोर बोरै बर' कसारि लानानै बोरै मोननांगौ? बिदिबा राजबंसिफ्राबो बे 6 जनगस्थियाबो बर' कसारि होननानै अल्टार खालामनो, गावनि कमिउनिटिखौ अल्टार खालामनानै मोनोब्ला बिसोरबो मानो आन्दलन खालामहैनो, मानो दिल्लीयाव थांनांनो, बेवहायनो लानो हायो बिदिबा। आरो बेजों ट्राइबेल संघआ बेखौनो बिसोरनो बिदि होदोंब्ला, सरनियाफोरनो बिदि एथ' इजि होनो हादोंब्ला, होदोंमोनब्ला जोंनि मन्थ्रिफ्राबो सहयोग खालामदोंब्ला जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो होदो, जों होदों, होमबानो जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो होयोब्ला जों मालाय मानोथो आन्दलन खालामहैदोंमोन, बा जों मालाय मानो बे जोंनि एग्रिमेन्टआव बेखौ माने माबायाव लाफादोंमोन जे जों सुक्ति लाफादों बर'खौ माने बर' कार्बि आंलंनि बर'फोरखौबो ST hills खालामनांगौ होननानै खालामनो हाया, ओंखायनो हायाखै। खिन्थु दिनै सरनियाफोरखौ मारै घुराय फाखाय, नटिफाइड नङैफोरखौ बोरै घुराय फाखाय खालामो? नंगौ बियो बर' जाबाय जानो हागौ, बर' अरिजिनेल बर'मोन हय, खिन्थु बियो ड्रेसबो गैला, भाषाबो गैला, टाइटेलबो गैला। दा जोंनि ट्राइबेल संघआबो नंगौ 2002आव माने सिलाफोथार जिल्ला माबायाव कनभेनसनाव जोंनि कनभेनसनाव होनदोंमोन जे नोंसोर फैफिननोसैब्ला फैफिनदो, खिन्थु नोंनि जोंनि टाइटेलखौ लिरदोल'। हय नों दा बर' रोंथ'आ जानो हागौ, दख'ना गानथ'वाखै जानो हागौ, गामसा गानथ'वाखै जानो हागौ, कालसार गैथ'आ, खिन्थु नों टाइटेलखौ लाग्रोनानै फैग्रोदो, लासैनो नों सोलोंफैदो, जों होमबा जोंनि कमिउनिटि बर'आबो नोंसोरखौ एक्सेप्ट खालामगोन होनना बुंदों। खिन्थु बिसोरो जों गोजौआव थांखाबाय, जों दास देखा जाखाबाय, जों मानो नार्जारि ब्रह्म मानो लिरनो, नोंसोर लिराब्ला नोंसोर था, बेखौ जोङो बायद' खालामनानै दास देखाखौनो होनोसै होननानै खुनु ट्राइबेल संघआ गरबनो नाङा। आरो बेखौ होबावोब्ला जों बे कन्टेम्प अफ कर्ट जागोन, जायनि थाखाय जों आदित्य खाख्लारिखौ होदों। आदित्य खाख्लारिखौ होनाय खार'ना जों ट्राइबेल संघनि एगेन्स्ट नङा, ट्राइबेल संघनि जोङो बिसोरो बिथांमोना साननो हागौ जे जों कनफ्लिक्ट होननानै, कनफ्लिक्ट नङा, ट्राइबेल संघआ मोजां मावथों होननानैसो जों मावदों। मानो होनबा ट्राइबेल संघआनो आदित्य खाख्लारियानो बेखौ इनस्ट्राकसन हरदों बहुत डिस्ट्रिक्टफोरखौ, जों मोनथाम डिस्ट्रिक्टजों जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बाक्सा होन, चिरां होन, तामुलपुर होन, जों बयजोंबो जोंहा मोजां रिलेसनाव दं जे बेबायदिखौ दाहो, नंगौ होयोबा जोंहाबो मुस्लिम बिथांमोनहा मिथिगौ। खिन्थु आदित्य खाख्लारिया जोंनि सत्रु जाय नब कुमार सरनिया, जों बेखौ खर' होनायाव बे मोनसे एफिडेभिट होदों जे दास देखा सरनियाबो बर'नि टाइटेल होननानै होनदों, बिनि एगेन्स्टसो जोङो बेखौ नांदों जे नोङो। हारसिङैनो बोरै बर' कमिउनिटिनि हेड जाखो, नोङो बोरै दास टेकाखौ बर'नि टाइटेल होननानै बुंखो? बर'खौनो बिदि बिदि टाइटेल गैफेरा, आरो बे टाइटेल जुदि नों होना होदावनानै बयबो होयोब्ला एक समाव जोंनि जाथिया सेस जाहैगोन। बेनिखायनो जों आदिरु खाख्लारिखौ होदों, जोंहा ट्राइबेल संघजों नङा, ट्राइबेल संघखौ जों होआखै। बे बिथाङा बेबायदि बार बार मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, बिनि थाखाय जे जों बिथांखौ होनाय जादों। दा बेखिनि, आरो दा जोङो बेखौल' रिकुवेस्ट खालामो जाहाथे बे खामानियाव जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर, जोंनि गाहाम दैदेनगिरिफोर आरो जोंनि संगठनफ्रा जाहाथे बेखौ मोजाङै इनिसियेटिभ लायो, बेखिनिखौल' आं रिकुवेस्ट खालामनाय बुंनाय जाबाय।